हेलो दोस्तों, आप सभी को मेरे YouTube चैनल में स्वागत करता हूँ। हेलो दोस्तों, आप सभी को मेरे YouTube चैनल में स्वागत करते हैं। आज का वीडियो होगा चंद्रयान 3 के बारे में। चंद्रयान 3 जो 14 जुलाई को लॉन्च किया गया था चंद्रयान 3, और उसके साथ हमारा विक्रम लैंडर और प्रज्ञान रोवर भी भेजा गया था। चंद्रयान 3 लॉन्च करके हमारा विक्रम लैंडर मून में पहुंच गया फाइनली 23 अगस्त को पहुंच गया था। और वहां से 2 दिन के बाद हमारा जो प्रज्ञान रोवर विक्रम लैंडर के साथ भेजा गया था, प्रज्ञान रोवर विक्रम लैंडर से उतर ही गया। वहां उतर के प्रज्ञान रोवर कुछ फोटो भेज रहा है, और वहां पे जो मून में क्या क्या मिलते हैं उसके बारे में कुछ डिटेल्स भेज रहा है। बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय, आरो आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो गोजौ थाखोसिम सहैनांगोन। आं दिनैनि भिडिअखौ लाबोदों चंद्रयान 3 नि सायाव। 14 जुलाइआव हगारदोंमोन। 14 जुलाइआव हगारखांनायनि उनाव जोंहा 23 अगस्टआव बेलासिनि 5:20 सहैदोंमोन बियो। चंद्रयान 3 जोंनो हरफाखानाय विक्रम लैंडरआ हजों सहैदोंमोन, अखाफोराव सहैदोंमोन। आरो अखाफोराव सहैनायनि उनाव जोंहा साननैसोनि उनाव, बिनि साननै उनाव जेनाखि विक्रम लैंडरनि सिङावनो जोंहा प्रज्ञान रोवर सोना हरफादों, जेनाखि माखासे फट'फोरखौ जों बिनि थ्रुयै माखासे फट'फोर, माखासे डिटेल्सफोरखौ जोंहा मोननो हायो। प्रज्ञान रोवरखौ हरफादों। बिनिनो जोंहा नै प्रज्ञान रोवर ओंखारनायनि माखासे भिडिअखौ आं नोंथांमोननि देखायनि। नायबानो जाबाय। आरोबाव लोगोफोर, जोंहा मोनसे खोथाया जाहैबाय, जोंहा विक्रम लैंडरखौ मानो हरदों, बिनि ओंथिया माने चंद्रयान 3 खौ मानो हगारदों आरो बेजों लोगोसे मानो बेखौ हरफादों, बेनि माखासे डिटेल्सखौ आं खोन्थानो। विक्रम लैंडरआ बाहायखांनायनि उनाव जोंहा प्रज्ञान रोवरआ गिदिंगासिनो दं अखाफोराव। बिनिनो माखासे जिनिस, माने सिगांग्रो जोंहा अखाफोराव बेसेबां दुंथाय जायो बिनि दुंथायखौ नायग्रोदों। दुंथायाव जोंहा 70 डिग्री मोनदों। 70 डिग्री दुंथायजों अखाफोराव जायो। बिनि उनाव जोंहा सालफारनि माखासे कनफार्म जाहांदों। बिनिनो आरोबाव अक्सिजेन आरो माखासे एलुमिनियामफोर, सना, रुपा बेफोरनि सायाव जोंहा संदानदों आरो प्रज्ञान रोवरआ संदानगासिनो दं। एसे गोजान सहैबायानो बियो। जोंहा इन्डियानिफ्राय फार्स्ट टाइम साउथ पलाव हरजेनदों। बुहुमनि गेजेराव जोंहा फार्स्ट टाइम बियो इन्डियाया। आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय, 4थि रेंकआव दं जोंहा वर्ल्डआव, जोंहा जेनाखि चंद्रयान 3 खौ लन्च मुनाव अखाफोर मिशनाव जोंहा 4थि रेंकआव दं। आरो बिनिनो साउथ पलाव जोंहा 1थि हादर हिसाबै सायख'जादों। बेनोसै गाइस। आरोबाव जोंहा ना प्रज्ञान रोवरआ ओंखारनानै बिनिनो सालफारआ जोंहा कनफार्म जाहां जादों। आरोबाव बिनि उनाव अक्सिजेन नागिरगोन। अक्सिजेना बेसेबांसो थायो बिनि सायाव मा खालामगोन, अक्सिजेन दंना गैया बिनि सायाव जोंहा संदानगोन। आरोबाव दंबावो एलुमिनियाम, सना, बिनि सायाव थिंगोन। आरो दैफोर मोनगोन ना मोना बिनि सायाव संदानगासिनो दं। बिनिनो माखासे बिदिखौ आं नोंथांमोननो देखायनोसै। आरोबाव मोनसेया जाहैबाय, जोंहा जेनाखि विक्रम लैंडरआ बाहायदोंमोन बिनि विक्रम लैंडरनि फट'खौ हरदों। माबायदि सह'आव दं बियो, बिनि फट'खौ हरदों। आरोबाव संदानै मा मोनो बिनि डिटेल्सखौ हरबाय थागोन। नायलांबाय थादोल'। नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामगोन, प्रेस दा बेलखौनो आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि इउटुब चेनेलखौ जौगानायाव मदद खालामगोन आरो गोजौ थाखोसिम सहैगोन। बेनोसै गाइस। बयबोथ' मिथिखाबाय चंद्रयान 3 आ 14 जुलाइआव हगारदोंमोन। आरोबाव 23 आगस्टआव सहैदों। बिनिनो माखासे भिडिअखौ देखायगोन। आरोबाव जोंहा मोनसे गोनां खौराङा जाहैबाय, जोंहा इसर'निफ्रायनो PSL-57 आदित्य L1 बेखौ फैगौ 22 सेप्तेम्बराव हगारनो हागौ। बिनि माखासे इनफरमेसन मोनदों। नोंथांमोना नायबानो जाबाय, नेबानो जाबाय। बिनि माखासे जेनाखि प्रसेसिं जागासिनो दं, रेडि जेनाखि प्रसेसिं सोलिगासिनो PSL-57 आरो आदित्य L1 बिनि माखासे फट'खौ आं देखायगोन। नायबानो जाबायनो। फट'खौ नायदो, नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय। बेनोसै गाइस। आसा खालामो नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालाम, प्रेस दा बेल। आंहा जेबो भिडिअ गैयिनि थाखाय आं दिनै भिडिअ 9, 8, 7,
6, 5, 4, 3, 2, 1, 0. Plus 5 seconds. Lift off normal, P1 tracking. Auto tracking. अभी हम लोग लगभग 135 मीटर की ऊंचाई पे हैं। The tension is palpable. The sensors that are updating at this point are providing confirmation of the safety of the landing site. As the lander Vikram descends softly on the southern face of the moon. जी हाँ, आप अपनी स्क्रीन पे देख सकते हैं। Jubilation all around.